빵! 아까 맘 먹으려고 줄래? 한편이 배도 없어 하나. Ayo, anak bạn không ra là bài kỹ. Ru, cái gì đâu, sao bắt sinh mà, anh nhảy khai lại, nhìn sau lên lại. Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर हामपेनि बिमानै फैदों आरोना आंनि बिखुनजो जाहैबाय. ओमफ्राय दा दाउसा फिसा दाउआबो गिदिर गैया नालाय दाउसा फिसा मासे गावथारनो होननानै फैदों आङो हौवासुङाव लबार लादों नै गावनि आं दा र' अबेथिं दंथाय दाउआ सिरि नागिरखुमानांगोनसो हारसिंसो भिडिअ बानायग्राबो गैया. तनिष्काया जोंना सिला सिबनो रोंलायथारबायलै नै बिमाया मावलायनांला दाना फिसाजोआनो मावखाजोबो सिला सिबनाय मैगं सायनाय थोरसि सुनाय गस्ला सुनाय मावनो गोरों जाथारबाय तनिष्काया नै हासिब सिबगासिनो न' सिबदों. दे मोजां सिब दे मोजां सिब बैथिं दावखोबावदो सिबद' जादों दे मामाया सिबनो रोङा ना बिदि दाउआनो नै बिथिंसो थाखुमा फैजोबदों फिसासो खोनसे गावनायावनो नांखाबाय नै दाउआबो दै गुदुं फुदुंनानै होख्लायनोसै र' गां फुनोसै. हामपेया बिमानै मोननो ओंख्रि संदो आरोना नै मा ओंख्रि संदोंथाय बियो लाइ भाजा ओमफ्राय नैबेहाय दालि जहल ओमफ्राय दहाय नोंथांमोना आंखौ दाउ फिसा गावनाय नुदोंमोन ना नैबेनो आरो दाउआनो दाखालि फानजोबखांबाय नालाय दाउआनो गिदिर गैला नै आलुजों संदों खामथाबलायनाय हामपेया सारायखौ खामनाय नुयो आरोना भिडिअआव नै मबाइलाव बिदिनो नुयो नुनायालाय जानोसै दा आलासिनि नाम माजों मोगथांजों सिमांजों मालाबाबो समान जानो हाया. मोगथाङाव बेलेग नुयो मा बाथ्रा बुंनो नागिरखो बियो मबाइलाव बेलेग नुयो नोंगौ ओंख्रिफोरखौ नै बिथाङा जोंना आयु थौआ लारि बिखुनजोफोरनो दालि ओंख्रि हायदों आरो साराय बोरायनायाव आरनि गस्ला गानलायलायथारनांगोनसो खरि गाननासो ओंख्रि हायबावलै. येस नारें खागजि हामपेया आलासिफोरनो बेदर हायगासिनो दं बिमानै मोननो गावसो जानो लुबैनायानो एकदम सुरखोगासिनो मा ओंख्रि हायनायाव मा जाजादों बेदरबालाय हामपेया जि जानो लुबैखायो जाथ'वाखै र' मा होनो लकेल दाउबाथाय हारा स्राव जायो दे बेखायनो माखौ होगोन माखौ थागोन जायो. ओंखाम हानखांजोब्बाय दा दालि जहल ओमफ्राय नैबे लाइ गासिबो आं संना गोजा देलै नोंनो प्राइस लाजोबथारदो गासिखौबो ओंखावबा नै तनिष्काया ओंखाम जानाया बेना वाव मा ओंख्रि दालि आलुआनो नङादां माथो आयु हाबाब दालि ए गोथाव आलासिफोरानो खामानि गैथारा मिरामिससो जाबाय नै आयु खामानि गैयाहाय आलासिफोरानो दाउआबो दाउखि जासाबदो र' बिखुनजोनो दाउदै एवगासिनो नै दाउ बेदर जाया नालाय बिजामादैयानो एसे गरम एवदों आरो ना बिथाङा
Đó gồm ayo. Deh, udah yuk. Apa yang dapur? Zam nama logoफोर नोंसोरबो नै दाउदै आखाइ गैयै सारायाव गोथाव जाथारो नै ना धनिष्का धनिष्कानोबो होनसां जादो ओइ गुदुं खामगोन जादो जाबाय मा होनदों ओलै बोरै गखो दाउदै जानोसै दाउदै धनिष्का दाउदै जानो नागिरदों दाउदै जागोन आब होनगोन हो नै दाउदै रुदों नै दाउदै धनिष्का सोर होनाय फैसाया हा फैसा मा खालामनो बेखौलाय हा जिगोन मेथाइ मोनजानाय नङा मेथाइ मोनजानाय नङाबो बा बुरजा मोनथारबाय माथो धनिष्काया फैसाखौ बा मा बेसेबां बेलाय खै थाखा 100 होनलाय हा न' मा न' ओइ जिगोन जिबाथाय मेथाइ मोनजानाय नङा हर दाउदै लायनोसै दाउदै लायगोन बेजों हरदो दो लायनोसै फैदो फै दाउदै लायनोसै फैदो हरदो दाउदै लायनोसै जियो हरदो दाउदै लायनोसै फैसा हर दे मोसा दे आबै मोना नुवाखै नोंनि मोसानायखौ जनि होनदो दे जनि इटिं सुगार दे Mungkin nih alas pak. Apa ada? Terus kah? Nis Hampe. Anuska, dहाय आलासिफ्रा जाखांबाय ओमफ्राय दा जों हाम्पेजों जागासिनो लकेल दाउ गोरानसो दाउदै भाजा लाइ ओमफ्राय दालि जहल आखाइ मा मावला बेखौलाय हाम्पेजों नामा हानना हेल' माबायदि मोनदों दाबो बेदर खावजानानै मालाय आखाइया थांदो दा आं मा मिथिगौ आखाइयावनो नायखौनो होमबा नोंनि आखाइखौ दानस'ना गाव